लोरगि थियेटार ग्रुपआ बेसेन नाङै गथ'सा फावथाय मावबादा खुंफुंदों। क'क्राझार बीएड फरायसालिमानि नांजाबनाय 675 नं टेङापारा गुदि फरायसालियाव 4 जुलाइनिफ्राय 23 जुलाइसिम 20 साननि थाखाय 8 बोसोरनिफ्राय 14 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साफोरनि थाखाय बेसेन नाङै फावथाय मावबादाखौ दिनैनिफ्राय जागायजेनबाय क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपआ। मख'जाथावदि गोलोम बोथोरनि फरायसालि बन्द समाव 20 साननि थाखाय खुंफुंजानो गोनां बे गथ'सा थुनफावथाय मावबादायाव सुबुंथि जौगाथाय दैदेननायनि गुन हरखाब सोरजिनाय फाव खालामनाय जेंना सुस्रांनाय सोरजिलु गावारि नखर सोलोंथाय आरो समाज बायदिनि सायाव फोरोंथाय होनाय जागोन। मावबादायाव त्रिपुरानिफ्राय NSD डिग्री उथ्रिसारनानै फैनाय सानै रोंगौसार पबित्र मोसाहारि आरो दिदोम बसुमतारिया फोरोंगिरि महरै फोरोंथाय होगोन। गोसो गुदुं बिमा-बिफाफोरा गाव गावनि गथ'खौ बे मावबादायाव सोलोंथाय लाहोनो हागोन। मावबादानि सायाव आबुङै खौरां लानो थाखाय 6002018776 नङाब्ला 9954635442 मबाइल नम्बराव कल खालामनानै सुलु लानो हागोन। जोङो लोरगि थियेटार ग्रुप एबा लोरगि थियेटार फावथाय हान्जा बे फावथाय हान्जाया जोंहा 2009 मायथाइनि मे दाननि 10 अक्ट'आव जोनोम जानायनि दिनैसिम जोङो फावथाय बिथिङाव गोबां हाबा मावबोगासिनो दङ आरो जोङो बोसोरफ्रोमबो बे गोलोम बोथोरनि बन्द समाव आरो बिनि बैसागु बोथोरनि सिगां जोङो बे हारिमु बिथिङाव मावबादाफोर लानाय जायो। नैबे गुबैयै जोङो गोलोम बोथोरनि बन्दजों लोब्बा लाखिनानै बे फावथाय फोरोंथायनि मावबादाखौ जोङो लानाय जायो। बेनि थांखियानो जाहैबाय गथ'फोरखौ जोङो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि थाखाय माखासे आदब खान्थि एबा आइडियाफोरखौ होनायनि थाखाय आरो बेराफारसेजों जों नुनो मोनदों जे गरम बन्द एबा गोलोम बोथोरनि बन्दआव उन्दैफ्रा मास मोनसे एबा 1 दाननि थाखाय उदां जायो आरो बे उदां जानायाव जों नुनो मोनदों गोदोनि बायदि आथिखालाव गामि ओनसोलावनो जा जेरावखि जाया माने बायदिसिना गेलेनाय एबा ना बोननाय बेफोर हुदाफ्रा जोबलांजोब्बाय। बेराफारसे जों नुनो मोनदों मा साफ्रोमबो गथ'आनो बिमा बिफाजों सेलाय बेलाय मबाइल सेनानै मबाइलाव सानफाथोलो खुन्थेंना थानाय। गतिके जोंनि थांखिया बेनो जे बै जे आलादिङायै मबाइलाव खुन्थेंना थानायखौ जोङो माबोरै बोखारना लाबोनानै बिसोरनि देहा मेलेम गोसो बेफोरखौ जोङो माबोरै गावसिनि मोजांनि थाखाय बाहायहोनो हायो बेनि थाखायनो जोङो बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। बेराफारसे जोंनि नैबे फावथाय मावबादा बेनि गेजेरजों जोङो गथ'फोरखौ बिसोरनो मेनुवेल फिजिकेल एक्सारसाइज भइस एक्सारसाइज बेनिफ्राय ब्रेइन एक्सारसाइज बेनिफ्राय सेल्फ क्रिएसन बेफोरबायदि माखासे सोरजिलु हाबाफारि बेबायदियाव जोङो बिसोरखौ फोनांजाबो। नाथाय जोङो नुनो मोनो जे बेफोरबायदि हाबाफारिखौ मोनैनि थाखाय गोबां गथ'आनो आलादिङा बायदिसिना आलादिङा थानानै गावखौ बेस्थ' खालामनो राहा मोनियाव जोङो मा जानाय नुनो मोनदों गोबां गाज्रि लामाजों थांनायखौ जों नुनो मोनदों आरो बे गाज्रि लामाजों थांनायखौ होबथानायनि मोनसेल' राहायानो जाबाय गथ'फोरखौ बैफोरबायदि हाबानिफ्राय बोखारना लाबोनानै बिसोरखौ जोङो नैबेफोरबायदि वर्कशप एबा मावबादानि गेजेरजों जोङो फोनांजाबनाय। दा बेनि थाखायनो जोंल' नङा जे जों नुनो मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफादाबो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावबादा बिनि गेजेरजों सिगाङाव बिथांमोना हयथ' बुंदोंमोनब्लाबो गुन गोनां सोलोंथाइ नाथाय गुन गोनां सोलोंथाइजों खालि सोलोंथाइखौल' लायालासेनो बिथांमोनखौबो जों नुनाय मोनदों जे माने हारिमु बिथिं गेलेनाय बिथिं फारफ्रोमबो जौगानायनि सासे गथ'नो फारफ्रोमबो जौगानायनि बिथिङाव जि
बिथिंफ्रा गोनां बे बिथिंखौ बिथांमोनाबो आखायाव लादों आरो बिथांमोनखौबो जोङो जोबोद गोजोननाय बावदों आरो जोंनि नैबे हारिमुवारि एबा जोंनि ड्रामा एबा फावथायनि मावबादायाबो सामार केम्प हिसाबै जों लानाय मावबादायाबो गुबुन नङा खालि जोङो गथ'फोरखौ माबोरै बिसोरनि हामिया आखु एबा माखासे डिमेरिट साइडनिफ्राय जों बोखारना लाबोनानै जोङो बिथांमोननि बे गोसो मोदोम मेलेम गासैखौबो जों जौगानाय हाबायाव बाहायनो हायो बिथांमोनखौ क्रिएटिभिटि लाइनाव जों लाबोनो हायो बेनो जोंनि थांखि आरो नोजोर बेखिनि थांखिखौ जों आखायाव लानानै जोङो लोरगिया जोनोम जानायनिफ्रायनो बे मावबादाफोरखौ जोङो खुंबोगासिनो दङ आरो जों उनावबो बे मावबादाफोरखौ खुंलांबाय थागोन होननानै जोङो बेखौ जोङो मोनसे मोजां सोंनायखौ सोंदों एक्सुवेलि बेखौ जोङो जोंनि लोरगि थियेटारनिफ्रायनो जोङो बेखौ एखेबारे फ्रि अफ कस्ट जों बेखौ उदाङै जों बानायना होनाय जायो जों नुनो मोनो नाथाय जे जोंनि बिमा बिफा एबा गारजेनफोरनि बेलायाव जे जोङो बेखौ फ्रि अफ कस्ट होब्लाबो गोबां गारजेना हयथ' बिनि बेसेनखौ बुजिनो हायासो ना गोसो गैयासो जों बारा बुजिना मोना नाथाय जों बेवहाय बांद्राय बाहागो लानाय नुनो मोना नाथाय जोङो पेपार कागज एबा मिडियाफ्राव जोङो नुयोब्ला जोङो सोमोनाङो जे गुबुन हारिया बिनि थाखाय गोबां फिस होनानैबाबो गथ'फोरखौ गाव गावनि गथ'फोरखौ बेफोरबायदि वर्कशपफ्राव जोङो एंगेज खालामनायखौ जों नुनो मोनो नाथाय जोंनि गारजेनफोरखौ गोबांखौनो जोङो फिस नाङाब्लाबो बेयाव गथ'फोरखौ लाबोनायखौ जों नुनो मोना बेराफारसेथिं ओरैनो गथ'फ्रा मबाइल नायै थानायखौ जोङो नुनो मोनो आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायावबो बे जोङो बेनि अनगायै जोङो बे वर्कशपखौ जोंनि लोरगिनिफ्राय जोङो दिनै बेवहायल' लानो सानदों देग्लाय ओमफ्राय जोंहा मोनसे दंबायो नाथाय जोङो जोंनि लोरगि थियेटार भिलेज जोंहा जोंनि गोजोरथि मावबादायाव जोङो गिदिरफोरनि एबा सेनियरफोरनि जोङो प्रडाक्सन अरियेन्टेड मोनसे वर्कशप बानायगोन बहायबो क्लास 10 पास गोबां गथ'फोर ओरैनो थास्लायस्लाय दानसेनि थाखाय बाहागो लाफैनो हागोन बहायबो जोङो फिस लानाय जानाय नङा बेखौबो जोङो गथ'फोरनो खाबु होनो सानदों हयथ' जायगा मोनजोबाबो जानो हागौ नाथाय बिथांमोना सोलोंनो हागोन आरो बहाय जोङो मणिपुरनिफ्राय टिचार लाबोगोन ओमफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्राय जों बहाय टिचारफोरखौ लाबोनाय जागोन जोंहा देग्लायबो लोरगि थियेटार ग्रुपआ बाहाय जोंनि जायनाखि 675 नं टेङापारा गुदि फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय 20 साननि जायनाखि सामार चिल्ड्रेन थियेटार वर्कशप जों बेखौ दिनैनिफ्राय जागायनो आखायाव लाबाय दा बाहाय जोङो सानै फोरोंगिरिया फोरोंगोन बाहाय आंजों सासे थाफागोन आंनिनो बिदा गेदेर जेनेबा पबित्र मोसाहारि बिथाङाबो आंजोंनो एखे बेट्समोन त्रिपुरा NSD निफ्राय ओमफ्राय आरो आं थागोन बाहाय दा जों सानैजोंनो बेखौ जोङो सामलायगोन दा बेवहाय जोङो गोबां वर्कशप खालामबोबाय नाथाय जों बाहाय 3 डेसनि वर्कशपबो खालामनाय जायो बिदिनो जोङो नाथाय नैबे दानसेनि वर्कशपखौ जों खालि सामार भेकेसनाव लानाय जायो आरो दा बाहाय जोङो गथ'फोरनि गुबुन गुबुन जायनाखि अल राउन्ड डेभेलपमेन्ट होनो जायखौनाखि जों बेखौ गोबां लेखा बिजाबफ्राव जों नुबोबाय नाथाय बेफोरखौ सोलोंथाइनि जायनाखि इनस्टिटिउसन फरायसालिफ्राव थिउरिटिकेलि खालामनाय जायो आरो दा बेफोर हाबाफारिखौनो जोङो माने प्रेक्टिकेलि मारै खालामनाय जायो बेखौ जों नैबे वर्कशपआव खालामफुंनाय जायो आरो गथ'फोरनि सिगाङावनो दा गथ'फोरनो जोङो गोबां आयदानि सायाव जेरैहाय जोङो खन्थाइ आवरायनाय बे खन्थाइखौ जों माबोरैहाय ड्रामाटाइजेसन खालामनानै खिथानो हायो बिनि सायाव जों बिसोरनो नलेज होयो बेजों लोगोसे सल' बाथाफोरखौ माबोरैहाय गावनि बडि मुभमेन्टनि गेजेरजोंनो जों जायनाखि खोनासंगिरिफोरखौ जों माबोरैहाय माने खोनासंबा माबोरैहाय बुजिनो हागोन बेखौ जोङो फोरोंनाय जायो बेजों लोगोसे सावगारि आखिनाय थागोन डान्स थागोन सं थागोन गासै माने मिक्स आरो बेफोर गासैबो थानायनि गेजेरजोंनो जोंहा मा एक्टिंबो प्लास जाफाबावगोन बाहाय माने बिसोरो माबोरैहाय गाव गावनि जायनाखि साननाय हनाय सिंनि थाखोमानाय माखासे गियानफोरखौ माबोरैहाय बिसोरो जोंनि गेजेराव प्रसार खालामनो हागोन माने दिन्थिफुंनो हागोन मानो होनबा खायसे गथ'खौ जों नुनो मोनो माने रायलाया सिरि थायो बबे बबा माने खुनु एक्सप्रेसन गैयै नाथाय बिसोरनि मा पावारा जाहैबाय लिरनाय माखासे एग्जामफ्राव टपार लाखिनाय बिदि जानो हागौ नाथाय बिसोरो मा माखासे गिनाय थानायनि थाखाय लाजिनायनि थाखाय गाव गावखौनो फकास खालामनो हाया आरो दा बेफोरबायदि वार्कशपखौ लायोबा बिसोरो खुला जानो हागोन अपेन आप जानो हागोन आरो दा
बेजों लोगोसेनो आं बेखौ फोरमायनो सानदों जोंनि बे वार्कशपआ दानसेब्लाबो 4 जुलाइनिफ्राय जानानै 23rd जोबथाहैगोन दा बाहाय जोङो जोंनि जायनाखि वार्कशप बियो जोंनि बाहाय 675 नं थेङापारा गुदि फरायसालियावल' नङा ओरैनो जोंनि जायनाखि बेट्समेटफोर बिसोरबो गुबुन गुबुन स्टेटआवबो लागासिनो दङ आरो बिदि वार्कशपआ गावबा गाव जायनाखि स्टेट वाइज सामार भेकेसना जेराव जायो बाहायनो खालामबाय थायो ओमफ्राय जोंनि जायनाखि मोनबा डिस्ट्रिक्ट बाहायबो गुबुन गुबुन एसामिस जोंनि जायनाखि क्लासमेट बिथांमोनाबो लागासिनो दङ तामुलपुराव खालामदों आरो बिदिनो अदालगुरियाव खालामगासिनो अदालगुरियाव जोंहा पबित्र राभा सारनि तापनदा मिरर बिथांमोनाबो मोनबा प्लेसाव खालामगासिनो दं नाथाय बिथांमोना बेस्ट खालामो गावसोरनि एसामिसफोरखौ आरो दा बिसोरो गावसोरनि बिथिंहाय गोजान गोजाननि टिचारफोर लेंहरनानै खालामगासिनो दं दा बेवहाय नाथाय जोङो जोंनि लकेलिटि हिसाबै जोङो जोंनि बर'फोरखौनो जोंनि जायनाखि गथ' उन्दैफोरनियाव माबायदिहाय बिसोर गोलोम बोथोरखौ माबायदि हंगार हरनांगौ जों बेफोरनि सायाव फकास खालामनानै जे बिसोरनि थाखाय जों नैबे प्लेटफर्मखौ लाबोदों आरो बे गासैबो फ्रियाव जाजोबगोन फ्रि अफ कस्ट बाहाय जों गरसेबो फैसा लानाय जानाय नङा बेखौ जोंनि लिरगिरि थियेटार ग्रुपआनो माने गासैबो आखायाव लाजोबगोन आरो आं बेखिनिखौ बुंनानैनो